गिबियावनो फुंबिलिनि गोजोन हामलायनाय होबाय जे नैबे बुब्लियाव आङो जिजास क्राइस्टनि जे जोनोम सान जायखौ जा ख्रिस्टियान धोरोमारि बिथांमोनहा रिलिजियास आरो कालचारेल मोनसे फेस्टिभेल हिसाबै एनुवेल मोनसे फांसन हिसाबै फालियो आरो बेखौ एराउन्ड द ग्ल'ब फालिनाय जायो। दा नैबे बुब्लियाव आङो साफ्रोमबो ख्रिस्टियान धोरोमारि जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय होदों जेन' बोसोरफ्रामबो जेरैहाय बे फेस्टिभेला बा बे जिसु ख्रिस्ट'नि जोनोम साना जिथु जोंनि गेजेराव अनज्लायनाय, जोंनि गेजेराव फोथायलायनाय, जोंनि गेजेराव गावजों गाव आंगो सानलायनायनि मोनसे फेस्टिभेल आरो बे फेस्टिभेलनि गेजेरजों जोंनि बिदा फंबाय सानज्लायनाया जेराव गोजोर जायो। बेनिखायनो देग्लायबो बे 2023 मायथाइनि 25 डिसेम्बराव जि जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान बे साना जोंनि गेजेराव जेने गोजोन आरो खौसेथिजों लोगोसे अनज्लायनायखौ लाबोयो। जिसु ख्रिस्ट'आ जेन' बयनोबो गावनि मोनसे जि गोजोन जे हास्थायनाय एबा बोर बेखौ बयनोबो हरो जेन' जाथि हारि माहारि जेबो सायख'वा जासे बयबो जेन' बे फोरबोखौ जोङो फालिनानै जोङो जोंनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हायो। बेजों लोगोसेयैनो गोदान बोसोर 2024 इंराजि गोदान बोसोरनि थाखायबो आङो आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय होदों जेन' गोदान बोसोराव बयबो गाव गावनि गोसो गोरबोनि साननाय हनाय जे मिजिं आसाफ्रा जाफुंसारनायनि बोसोर जाथों। बे बोसोराव जेन' माबा मोनसे गोदान आलादा माबा मोनसे जोंनियाव गोदान रादाब सौफैथों बेखौनो हास्थायदों आरो बे बोसोरनि गेजेराव जोंनि गेजेराव जाहाथे अनज्लायनाय, बिदा फंबाय सानज्लायनाय बेफोरो जाहाथे गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाहाथे जायो, बयनिबो थाखाय मोजां मोनसे रादाब बयबो लाबोना होफैयो। आं बेखौ दिनै बे जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानजों लोगोसे गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय आरो गाहाम अनसायनायखौ बयनोबो जासिहरबाय।